Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबाय जोंहा दिनै लक्ष्मी फुजा खुलुमनो ओंखारदों ओमफ्राय नोंथांमोना आं देखायलांनो नागिरदों बेखौनो नोंथांमोना इन्टारेस्ट दंबा स' बिदिबा थुदो नायलांदो फुजायाव मोनफैबाय जों दायो प्रसादफोरखौ थियारि खालामना लादों मुर्ति खुलुमनो थाखाय आंनि फेमिलि गासैबो आदा बाजै आब' जयै फुजा खुलुमनो फैदों जोंहा बे गारि मोननैजोंनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा थांनोसै नै दा जोङो फुजा खांनानै बाजै ओमफ्रायो प्रसाद जानो नागिरदों माने Zanisai जोङो सना लाफैदो जोंनाव नै सना नायलाय नायनांलाय सनिलाय किमान 1 टका 30 टका Pultu. Sob tuh 30 टका Sob tuh 1 टका जा समायना नो फुला नोगोर जि पसन्द जाखाबाय आं लादोलै दा बाजैला लाया पिस्तल बायग्राफोरा दै आयौ जादों हाथायफोरा माने फुजायानो ओइ नै जोलाय लायनोसै र' दा कम्पिटिसन दं माथो Saya tengok. Dah selfie sauni. Pujani. Jangan apa itu sejana. Next saya ya, sampai sudah sampai. Songkwa naik dah. Songkwa sampai di ni abu ah. Ini pun sama macam tu. Abu mana tu ni kan? Saya sadar nak, saya senang. Para gitu nengah, ini bazai mana senlan lagi tu, abo ini bazai, tu bazai cuma tu bazai, naik ni rumah yang malah pernah naik. Bisa mama lagi, mana? Belum kan ya, aku cari ulat tu betul. Mungkin salah. Naik makan naik ini dukan ya ba, kunci sendu ada ni. Duka ni, sini boleh deh. Hal, punya. Sini boleh deh.